Hello friends, ang YouTube channel ang naman fरायबाय नोंथांमोना नायगासिनो MS Bodo traveling भिडिअआ जागायबाय बेरायनो फैदों गामियाव जाबाय जों गामिनि स्कुल मालाय वाल जोब्बाय स्कुलाबो लामाखौबो बनायना होनायबा एसे मोजां जागौमोन गाज्रि सार जाना दं लामाया दुगैनाय नामा दासो आंनि न' गाहाया बेनोमोन दा एसे गोजानाव थायो आरोना ओरैनो बेरायनो फैदो न' गाहायखै आङो नुगोन दे भिडिअ मबाइल गिदिर ला होमबानिया मिथिगोन ओइ न'खौ नुनो हागोन मबाइल बायनो हाया नामा ओरैनो थासिगोनसो खोमा ओइ बायनांगौ दिखौ ओइ बायनांगौ इयावनो दि दोङो आङो ओमफ्राय नों मोनाखैमोन न' मा मोननो आङो गैया नाङा न' ओइलाय लुखाबाय आरो मानो नांगौ नोंलाय औ ओइ लुनाया मोखां खामबाय आरो इखिनो गोलावनानै इखिनो मोखां खामबानो जायोना होमबानिया साफा जागौमोन ओमफ्राय बारायाखै बायब' बारायदों खै फुट जायखिजाया उनखि फैबावलायबाय आरोबाव ओजोंनाव माहाजोन मा खालामदोंलै सरकारनि न' मोनदों मालाय हाखौ बेयानो माथो आयं बैखिबो आयं सासे दंबावो र' बेनिखौबो नायनि मा रखम बानायदों ज' नायलांबाय थादो मालाय आयंआ हा होखाबायानो फैसा मोनैयावनो हा सोबायानो दखं हानि फैसा मोनैयावनो हा होखाजोब्बायानो बारायासो बायबो जेरै दों ओरैनो मा खालामनाय बेखौलाय जेखाइ खैखानसो फानखो जेखाइआ आं बेसेबां दामा जेखाइनिया दामा दा 250 ए सिगां 300 400 माइफोरा मा रखम जादों नायलां र' एसे आङो इउटुबनि नामखौ सोलायनो नागिरबाय थादोंमोन मा रखम जागोन मिथिस्लाबाखै सोलायबा मा रखम जागोन कमेन्टफोराव खोन्थाहरदो माने एसे साबजानाय मोनाखै आरो नामखौ ओमफ्राय सोलायनो सानबाय थादों आरो स' नोंथांमोना बुंहरदो सोलायनांगौ ना नाङा बैनो उनखि फख्रिनि ओरैजाय जानिफ्राय माइआ एसेबो मोजां जायाखै एकदम हाग्रा जाजोबदों स' हाग्राखौ फुनो हाजिराखौनो लगायनांसिगोन मावग्रा मानसिबो गैया स' दा थांलायनोसै न' फारसे एसे ओरैनो बेरायग्लांबाय गोसोआंनि मिजिं नोंनिल' फारसे रायदाव हरदो नों आंखौ एसे बिलाइनो सिखिरि बानै गोसोआ